दिनैनि समाव जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादा थामथि गोरोबथानि सागान होनाय मोनसे आफाद हिसाबै जोङो दाबि खालामो जे बे जि दफा 6.3 भेन्सार कलेज बा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे हाबाफारि, बेखौ सरकारा मावगासिनो दङ। जेरै जि डिग्रि कलेजखौ लाग्रोबाय आरो उननि बाखि थालांनाय जि कलेज, जेरैहाय दक्षिन बाक्सा जि दक्षिन बिजनि डिग्रि कलेज दङ, बेबायदि गासैखौबो जाहाथे फारि फारि सरकारा प्रभिन्सियेलाइज खालामलाङो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों बे दाबिखौ लानानै नारसिननायखौ जों खम खालामाखै आरो बिटिआर सरकारजों लोगोसे आसाम सरकारनि सायाव जों आरोबाव गोख्रोङै नारसिनगोन। मानो होनबा बेवहाय माखासे सैथोथा दङ आरो बे सैथोखौ लानानै दिनै जोङो जिहेथु बे प्रभिन्सियेलाइजेसन प्रसेसखौ खालामनांगौ होननानै जों दाबि देखायदों आरो बेयो दिनै दक्षिन बिजनि डिग्रि कलेजाव बे मोगथां महर मोनगोनखौ जों मिजिंथियो। दिनै दक्षिन बिजनि डिग्रि कलेजाव गुथि फ्रेसार्स डे बिथांमोना सेलेब्रेट खालायदों आरो बे जि डिग्रि कलेज, बे दक्षिन बिजनि डिग्रि कलेजाव दिनै गोबां फरायसाया बेवहाय डिग्रि फरायनो बिथांमोना 180 फरायसाया दिनै फार्स्ट सेमिस्टाराव मुं थिसननायखौ जोङो गोजोननाय मोनदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों गासै फरायसाफोरखौ नोंथांमोननि गेजेरजों जों बरायो आरो गुबैयै बेवहाय जेसेबां दिनै डिग्रि फरायनानै दं, बावहाय गासै ओनसोलनि बावहाय गुबुन गुबुन हारि माहारिया बेवहाय फरायो, बर' medium background, Assamese medium background. आरो बेबादिनो बेवहाय जिखिनि बिथांमोना गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो जुजिगासिनो दं आरो नाजागासिनो दङ। आरो दिनै बेवहाय मोनसे बाथ्राया बेसो जे जोंनि दक्षिन बिजनि डिग्रि कलेजआ दिनैसिमबो बियो सरकारि कलेज नङा, बियो भेन्सार कलेज। आरो बिनिखायनो बिथांमोननि जानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर एकर्ड बादियै बेवहाय निट बेसिसखौ नायनानै बे डिग्रि कलेजआ प्रभिन्सियेलाइज कलेज जाहाथे उनाव जालांनांगौ, बिनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम जोङो बिथांमोननि जानानै जों दाबि लाखिलांगोन। मानोना ओनसोलखौ नायनानै दिनैहाय जि एनरलमेन्ट आरो फरायसाफ्रा जि गोजौ थाखोनि सोलोंथाइ डिग्रि फरायनो मोननांगौ, बिनि गासै सुजुग सुबिदाखौ नायोब्ला जोङो दिनैहाय बेवहाय जोबोद गोनांथार होननानै जों सानो। दा बिनिखायनो फैबाय थानाय समाव बेवहाय बेसेबां फरायसा बिथांमोना खस्थ' खालामनानै फोरोंनाय जे फोरोंगिरि सार मेडाम बिथांमोनहा, जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोनखौ साबायखर बावो। आरो इयुन समाव जाहाथे साबसिननिख्रुइ हामसिन बे कलेजखौ सरकारा नोजोर बोनानै फाहामलाङो आरो सहाय खालामलाङो, बेखौबो जोङो दिनै नोंथांमोननि जानानै बे फ्रेसार्स डेआव जोङो खावलायबाय। मानोना बेवहाय डिग्रि कलेज जानांगौनि गोनांथिया जोबोद गोनांथार होननानै दिनैनि फरायसाफोरनि मुं थिसननायजों आरो बेवहाय नुजाथिनाय गासैबो ओनसोलनि सानसुमैफोर आरो बयबो गोरों सुबुंफ्रा दिनैनि गेजेराव दिनैनि समाव जों बे जायगायाव जाहाथे बेबायदि मोनसे मोजां डिग्रि कलेजआ अराय सम प्रभिन्सियेलाइज लेभेलसिम सहैनो हाथों, बेखौबो जों आसा खालामो। आरो फरायसाफोरा जाहाथे गोग्गो सोलोंथाइ लानानै डिग्रि फरायनानै समाजनि जौगानाय आरो बायदि समाज बेरेखानि हेंथायै गसंथानो हालाङो आरो साफा साफा जाहाथे राफोद सुबुं धोन जानो हायो, बिनि थाखाय जोङो दिनै बे फ्रेसमेन ससियेल डेनि दारै दुलाराय बर' फरायसा आफादा गासै फरायसा फोलेरखौ, फरायसा माहारिखौ जोङो खावलायो। फैबाय थानाय समाव 6.3आव बे कलेजआ प्रभिन्सियेलाइज जागोन होनना फोरमाय नामा? दिनैनि समाव जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादा थामथि गोरोबथानि सागान होनाय मोनसे आफाद हिसाबै जोङो दाबि खालामो जे बे जि दफा 6.3 भेन्सार कलेज बा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे हाबाफारि, बेखौ सरकारा मावगासिनो दङ। जेरै जि डिग्रि कलेजखौ लाग्रोबाय आरो उननि बाखि थालांनाय जि कलेज, जेरैहाय दक्षिन बाक्सा जि दक्षिन बिजनि डिग्रि कलेज दङ, बेबायदि गासैखौबो जाहाथे फारि फारि सरकारा प्रभिन्सियेलाइज खालामलाङो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों बे दाबिखौ लानानै नारसिननायखौ जों खम खालामाखै आरो बिटिआर सरकारजों लोगोसे आसाम सरकारनि सायाव जों आरोबाव गोख्रोङै नारसिनगोन। मानो होनबा बेवहाय माखासे सैथोथा दङ आरो बे सैथोखौ लानानै दिनै जोङो जिहेथु बे प्रभिन्सियेलाइजेसन प्रसेसखौ खालामनांगौ होननानै जों दाबि देखायदों आरो बेयो दिनै दक्षिन बिजनि डिग्रि कलेजाव बे मोगथां महर मोनगोनखौ जों मिजिंथियो। बेयाव कलेजनि गोबां डेभेलपमेन्टनि बिल्डिं कनस्ट्राकसन नांगौ होननानै फोरमायदों। मा फोरमायगोन? गभर्नमेन्टनिसिम माबा खावलायगोन नामा? जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नोजोर बोनानै खावलायनो लुबैयो, दिनै गोबां भेन्सार स्कुलनि गेजेराव दक्षिन बिजनि डिग्रि कलेजआ मोनसे ओरैबायदि जायगायाव दं, जाय जायगायाव गोबां फरायसाया मुं थिसनो। बिनि थाखाय दिनै क्लासरुमखौ नायोबा 100 फरायसाया मोनसे क्लासरुमाव जिरायनानै क्लास खालामजाया। आरो बिनि थाखाय बेबादि दक्षिन बिजनि डिग्रि कलेजआ भेन्सारब्लाबो बावहाय सरकारा ओरैबायदि अनसुंथाइ हरो जाहाथे क्लासरुम फेहेरनायनि थाखाय आरो बिथांमोननि लाइब्रेरिखौ मोजाङै बेबस्था खालामनानै होनांगौनि थाखाय। दिनै जि बेबस्था, बिथांमोना गासिबो आबादारि न'खरनिफ्राय बे फ्राय बे कलेजाव फैयो आरो बिनिखायनो बे गोहोखौ जों फेहेरनानै होनांगौ, जाहाथे बिथांमोना बावहाय। सोलोंथाइनि जे गियाननि फुंखाखौ फेहेरनानै लानो हायो, बिनि थाखाय सरकारा जाहाथे नोजोर बोनानै क्लासरुमनि गोनांथि, लाइब्रेरिनि गोनांथि, बेखौ नोजोर बोनानै जाहाथे बिथांमोना फैबाय थानाय समाव खामानि मावगोन होननानै जोङो नोंथांमोननि गेजेरजों जों बिनि कलेजनि जानानै दाबि दैखाङो। जिहेथु थांलाय फैलाय कमिउनिकेसन लामायाबो जोबोद गाज्रिथार, मा फोरमायगोन? दा बेबो मोनसे दिनैनि समाव जोङो नोजोर बोनो हायो जे दक्षिन बिजनि जि डिग्रि कलेज, बियो जिबादि मोनसे आनन्द बाजारनि खाथियाव थानाय आरो गबरदनानिफ्राय फैनाय जि लामा मोनसे, बेबो बायजोबनाय आरो कलेजनिफ्राय जे आनन्द बाजारजों फैनानै कलेजजों फैनाय लामाया, बियो माने सरुप माने माबासिम थाङो, सरुपेटासिम थाङो। दा बे लामायाबो दिनैहाय माने मोजां नङा। दा बिनि थाखाय सरकारा बेफोर गासिबो थासारिखौ फरायसाफोरनि गाहामनि थाखाय माबा मोनसे सिन्था खालायनानै मोजां लामा बानायनानै होनांगौ, जों बेखौ नोजोर बोयो। आरो बिनि सायाव जों निस्सय सरखारखौ जोङो बेफोर नोजोरखौ बोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों नारसिनगोन।